Jangan kembali apa? Lens keluar. Ini apa? Joton Simon Thanai 9 November kaisa National Party ni kaisa rally wa sini bubagra belai ke borom gonang sengbono sini hani bubagra ni tabu mansui tongo bono kaisa party ni jigonsa je neta bai belai ke kudi oi sini rajano lazmaisa khaika abo ni against to seng belai ke khado seng porok dofa sini tipra dofa seng o hani bosa seng abono khaduman bagai seng tine khaduman ni himbotong khailaiya abono sini tine khamani uddesho engkai जों दिनाव खादुमान रेलिनि बिसिंतै सिनि अ हास्टेनि चिफ मिनिस्टारनि थाखाय जों मेमोरेन्डाम याफानाय मेमोरेन्डामनि सिनि मान सानमुं हुंखाय जों अ जे सिनि राजानो जे हानां पिनां खायमानि आबोखा बेलेके जाया राजानो हानां पिनां खायगा माने आबो जों जत बसं जे हानां पिनां खायमा खालायो राजानि अपमान माने सिनि अपमान अ हानि अपमान आबन बागिनो अ सिनि राजानि लगे लगे जों बेबाक बसंनो अपमान खायनायनो उपयुक्त शास्तिर नांगौनि जों डिमान्ड खायो सिनि मेमोरेन्डामाव 2 नम्बर डिमान्ड हुंखाय जे सिनि राजानो जाहाथे नेक्स्ट टाइम आन्ति खाय हानां पिनां खायमायातै बिनि सेफ्टि तै सिकिउरिटिनि बागै जों बिनि एटलिस्ट खायसा पीजी पर्सनल गार्डनि बागै जों डिमान्ड खायो तिनि अर प्रोटेस्ट रैलि खायदों अबं खासिनि तिनि प्रोटेस्ट रैलि खायमानि उद्देश्य Ini आन मुंखाय सन्जित देबबर्मा एमजेएम क्लाबनि सेक्रेटारि जों एक्चुअली अर सुरु क्लाब या जों क्लाब उदुंना फना सिं क्लाब न सिनि अजे मान्दाय आमसायनि 10 टा एनजिओ जोंनो सुबाखा आ 10 टा एनजिओ न तिनो जोंर जॉइंट सिविल सोसाइटी खायका जॉइंट सिविल सोसाइटीनि लवाजि मुंबायनो जों तिनो अर रैली खालाय दङ आवन बाय आं बेबा अ आमसायनि सिनि मान्दाय आमसायनि सोनो जे जुवानाय बनो खा कोफरबाय हामबायासो तामले हनबाबो सुदो सिनि जॉइंट सिविल सोसाइटीनि सामुंया अबो सिनि एमजेएम क्लाबनि सामुंया अबो सिनि दफानि सामुं आवन बेबा न जों आबो मा फायनाय ताइ अबो बा आपिल खायाव जे सुदो मान्दाय सिमिं अन्ति का रैली खायमा बांलाक सिनि हास्टेनि बेबा आमसाय न अन्ति का के रैली सिनि राजाना हामजागै सिनि दफाना हामजागै तंखाय रैली खायना बागै प्रोटेस्ट खायना बागै बुसखांबै खायना बागै आं होयो हायकेनो नगदा आसुबि तंसिनाय दुगानो आसुबि सिनाय सावि तंसिनाय जाति जातिके फायदि नांगौ सिनबाय गोदाल फायदि Fatumana buluk dari bagi himlayi thai tongmo iseng pesbit khaimani bising tibo tripura hagnanggai si Fatumana sing saklai pesbit pesbit sing batai jawoi sini bekai bising musuma kogrok no bukai saklai rizak noi dia sing butuh kanalaya apni bagai norba asbuta kombi bukuk song Nurut ni taniyo punya angst na musumbo. Apa tang yakso? Prosanto train sorry berjet dan punya apa? Sen benefit apanya hello dia Facebook player, MPM player, Facebook player. Okay.